रामचंद्र बाटिया खुआई न गई सारा त्रिपुराम बड़ रक्षी যাব आं যখন গঙ্গানগর থামপুরো बिनपारा बड़ हके खुआई गंडासार थाखाय बिनपारा बड़ खुआई नों खुआई बड़बा बुसुदर तुई मास्टर बांखा बुसुदर चाकरि बांखा हिं जागो ओंखाय अ खुआइखाय जों बेलाय सागाव काजाक अबनि बागै रामचंद्र गाटनि बर' रक आंनि अनुरोध दंनाय जों जत सागा कासाइमानो जत काहाम खाइमानो आबो जों खुंनान दरकार नेताबो गोबांखाय खुवाइखाय दैकुम जागा नेता आसो गरै खुवाइखाय नेता आलिसाया दरजन कासे कासे इंगु नेता बांमानि ओंखाय दिनै अरनि शिक्षित समाज रक छात्र समाज कर्मचारी समाज जों मा सुनो नांनाय खुवाइनि बर' रंखाय जे बुइबाय जों सागा दंनान बागै आवर बागै नं थाने आं बेलाय कबो मुंगियाखा गरिया आं कक गोबां सागलाक गरिया बुफ्रु सिमिका गरिया बाहायके आसायका आबो किचाते सावै नंनो सालाय आं मिजोराम थांब्रु बिराट कतनो बान जुजराफा जुतोरिने हेरि बारमाव थांब्रु बान थेजाक आग तो एमन गोख्रो आबो नायलेखा जों आरो बरक जोंनो फुनुका खरक ताम आ रमनाय दङ आतुयो ओंखाय बरनि आरनि आं किसाते आ पाइलेट तुलिका आ बुति जा साइमिया ओंखाय आरनि किफिले जों डाइरेक्ट गो फाइट होबायगा तामनाय दामसराव अफ्रु साइमानो आरो महाराज सं देवी सैन्यरक थाङै आबान थेमानि बर' थानाय बारमा युद्ध अ युद्ध देना थांब्रो कासाइ मैया बलं साकाव आ हाबाय कुजुगो कासाइ मैया खरसा बाजे ओ बुदु गैरामै कासाइ थांबा मुफु रगाजाक मालायफु इस अ मुफु बाजे मा कासानै हिनि आफुरखाय मुफुनो खावै जत सैन्य दंमाने जतन कासारि बेगा कासारि वै आरो पूरा 10 दिन तक प्लेन खाई जे 12 थाङै अटैक खायै बर' माय गुफुक्तुर फाइगो ओंखाय उ गरक तंनायनो बर' हिनो मा राजा फाइगा माने तुइ फाइगा जुद्ध जे जय खाय फाइगा उलो अंगे बर साबु गरक तमानो ताम खाइनाय नरनो रां रेका तारा हिनि रहका जत किछु रां पैसा रहका फुर्ति खेले दिने गरक तंनायनो गरिया फुजा नामरिका आवश्यक प्रथम सृष्टि दा आपते हिनि आंगोनि जे साइमिया बुइकम खकनो मा सावो आवन बागैसे ओ गरक तंगो हिनि जे गरिया फुजा गरक नाय हिनि जे प्रचार खायै गरिया फुजा प्रथम सुरु